बेसां इयो नैलाय बेसां 2000 गस्ला मोनगोन मोनगोन ना लंपेन्ट मोनगोन ना नमस्कार खुलुमबाय मेहवा ब्लकाद जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द दिनै आङो उदालगुरियाव दंफैयो आरो ना मा गामिमोन सुनुगाव आं उदालगुरि माने सुनुगावआव दंफैयो बेनिफ्राय आंजों दा सोर दङ केन'सा दैमारि बे केन'सा दैमारिया आंनि माने बिग फेन माने आं केन'सा दैमारिनि बिदा आंखौ केन'सा दैमारिया कल हरो खबर लायो आरो आंखौ ना ओमफ्राय बेनि बिमाया रायलायफेरा आं रायलायफेराखै दिनैसिम कलाव ओमफ्राय केन'साजों ज' जास्ट रायलायो आं दा केन'सामोननि न'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दा केन'साजों रायलायनोसै केन'सा नों आंखौ लोगो मोनना बोरै मोनखो मोजां मोनबाय नंमारगौ ओमफ्राय नोंसा बाबा दंना गैया गैया बाबा दंमोन खोमा नों बाबाखौ गोसोखाङो ना खाङा खांथारा गोदो गोसोखाङोमोन ना खाङामोन गोसोखाङोमोन दा खांथारला ओमफ्राय नों जेबो मिस खालामा बाबाखौ नों बाबाखौ न'आव फैजानो लुबैयोना लुबैया लुबैथारा मानो ओरैनो नोंखौ बाबाया खबर लागोन ना लाया दे बुं नोंखौबो लाया ओमफ्राय नोंनि मामिखौलाय नोंनि मामिखौबो कलबो खालामा खबरबो लाया बेसेबां बोसोर जाखो नोंनि मामिखौ खबर लाया नोंखौ खबर लाया आं गोसोआव गैला ओमफ्राय नों मालाबा सानो बाबाखौ कल खालामनो आं बाबाजों रायज्लायनो बिदि सानो नामा साना अके ओमफ्राय नोंसा न'आव दा सोर दङ दे बुं आबौ आबै आं मामा आबैबो दङ आबौबो दङ ओमफ्राय नोंनो गस्लाफोरखौ सोर बायना होयो मामाया फैसा होबावा नोंनो आबौआ होयो आबौआसो होयो आबौआ मा खालामो साइकेल मेकार होयो आबौ दङ आबौआ न'आवनो ओमफ्राय नों आबौखौ अनगोन ना अना अनगोन ना नों देरबा आबौखौ अननांगोन दे आबौआ नोंखौ एसेबां खस्थ' खालामनानै गस्ला बायना होयो ना ओंखाम जाहोयो ना मिथाइबो बायना होयो फरायनोबो स्कुलाव दोनहैयो नों होमबा देरबा आबौखौ अननांगोन ना नों होमबा दा नों मोजां मानसि जानांगोन मिथिबाय नोङो फरायनायजों लोगोसे मा डान्स खालामो ना मडेलबो खालामबावनो रोंगोन नों ना ओमफ्राय नोंहा इउटुब चेनेलबो दङ ना नोंनि इउटुब चेनेलखौ बुंनालाय खेबसे आंनि इउटुब चेनेलनि नामा केन'सा दैमारि आंनो फार्स्ट नोंखौ इउटुब बानायनो थिनदोंमोन ना KENOCHA केन'सा दैमारि ओमफ्राय नोंनि नामाव गुबुन इउटुबाव दंबाय माथो गोदोनि मोसानाय होनाय सोरनि बे बाबानि मन सोरबा ओरै कनफिउज जानो हायो ना नों भिडिअ होगोना होआखै दासान्दि होदों इदिट खालामनो मोनथ'वाखै नोङो केन'सा नोङो इउटुबाव भिडिअ होनांगौ होननानै फरायनायखौ दोनना दे मिथिबाय जेब्ला नोङो फरायखांजोबो फरायनायखौ गोसो होग्रो दे ओमफ्रायसो नोङो मोसानानै इउटुबाव भिडिअ खोनाबाय इउटुब होननानै सानबाय थाना दे इउटुबाव भिडिअ होनांगौ होनना सानबाय थाना दे फरायबाय थादे फरायनायाथ' मोजांखा रेंकआ बेसेबांनिया मालाबा 2 मोनो मालाबा 4 मोनो मालाबा 6 मोनो एबार मोजां फरायदो ना एबार 6 लासै थांनांला खोनाबाय गिदिर फरायनानै मामिखौबो नायनांगौ आबौखौबो नायनांगौ नंना नङा आदा दङ आगैबो गैयाना नों हारसिंसो नोंनिया मोसानाया मोजांथार जायो मानसिफ्रा नोंनि मोसानायखौ मोजांथार मोनो खोनाबाय ओमफ्राय दा आंनि गासैबो लोगोफोरा नोंखौ साबस्क्राइब खालामगोन खोनाबाय ना केन'सा नों आंनो मोनसे भिडिअ बानायनानै हरदे खोनाबाय मोजां भिडिअ बानायनानै हरदे ओमफ्राय आं नोंनो मा नांगौ नोंनो गस्ला नांगौ नोंनो ओमफ्राय दिनै नोंसोरनि माबायाव उदालगुरिया बन्द' गोजा माथो सान्डेया बन्द' गोजा ना नोङो गस्ला बायना लादे बेसां इयो नैलाय बेसां 2000 गस्ला मोनगोन ना लंपेन्ट मोनगोन ना बायना लादे नोङो वेलकाम नोङो बायना लादे आं बायलायासै ना माम्मिखौ थांनानै बा आबौजों थांनानै नोङो ड्रेस बायनानै ला मोजां दे जागोन ना आं उनाव फैबा लोगो हमलायगोन खोनाबाय आं ओरै फैबाथाय नोंसिनाव हाबलांबाय थागोन दे अब्ला नों दा मा खालामनांगोन मोजां मा खामानि मावगोन नों दा फरायगोन दे बुं फरायगोन इउटुब बानायगोन
इउटुब बानाय फरायबावबालाय बावा बावा ना मोजां फरायग्रोदो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना ओमफ्राय हे आंनि लोगोफोरखौ दे खेबसे बुंबो नोंनि इउटुबखौ आंनि लोगोफोरनो खोन्थाना होदे केन'सा दैमारि मोजां बुं केन'सा दैमारि बिदि बुङा न खुलुमबाय दे बुं खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलनि नामानो जाहैबाय केन'सा दैमारि ओमफ्राय केन'सा दैमारि बुंनो हाला आंनि गासैबो लोगो नोंथांमोन केन'सा दैमारि माने इउटुब चेनेल गथ'आ मोसानाय बा दे नों बुं दे नोंनो बुंबो दे आंनो खोन्थायोमोन ना दे फरायनो फैसा नांगौ फरायनो बोरै फरायगोन आं फैसा गैयाबा होनना बुङोमोन ना नंगौना नङा ना फरायनो बारा फैसा नाङा दे नों मोजांल' फरायग्रोबाय था खोनाबाय बुजिदों ना देनां इउटुबावबो फैसा मोननाय खालामगोन बुजिबाय ना देनां इउटुबावबो फैसा मोननाय जागोन लासै लासैनो दे देरबो फरायनो हागोन नों खोनाबाय अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै होमबा आं केन'सा दैमारिखौ बाय खालामसै ना बाय दे बाय